हेलो गुड मर्निं लोगोसे गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे नोंथांमोननो आं दिनै फुंनि रादाबखौ लाना फैदों। आसा खालामो गासै बुहुमनि बर'फ्रानो मोजाङै दङ। दानिया दिनैनि गोदान रादाबखौ जागायदिनि। बियो दा फुंनिसो दै, दा बेलासियाव आलदा गुबुन मोनसे आरो बारायबावनो हागौ, नोंथांमोना बेखौ नायलांदो एसे नाम्बाराव। आसामाव गासै 19 कर'ना पजिटिभ मोननो हाबायनो। दाख्लै सासेल'मोन, ओमफ्राय मैया 7 जादोंमोन। ओमफ्राय आं मैयानो भिडिअ नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन, माने दा हरनि गेजेरावनो बारायनो हागौ होननानै, आरो दा बेलासियाव बारायनो हागौ, आरो गाबोनसिमाव 50, 60 बा 100नि बारा जानो हागौ। नोंथांमोन सानना नायखा, बारायगासिनो। मैया 7मोन, दिनै डाइरेक्ट 18 जन जाहैबाय पजिटिभ मोननो हादों दिनै आसामाव। ओंखायनोथ' गामि एरियानि आरो गोबां बर' सुबुंफ्रा ओंखारियानो मोजां। 2 नाम्बाराव नाय, बांसिन जानाय मानसियानो मुस्लिम सुबुंनो बांसिन बे आसामाव जानाय जाय सुबुङा बे बेरामजों गोग्लैनानै दङ, बियो बांसिन मुस्लिम सुबुङानो। बेखायनो नोंथांमोना थाल लानानै थाबानो जाबाय, बिसिनि खाथियाव थायाबानो जाबाय। 3 नाम्बाराव नाय, बांगालफोरनि मैगं थाइगं जायैआनो मोजांनो। आं सानदों माने बांगालफोरनि मैगं थाइगं जायैआनो मोजां, मानोना बिथांमोननि बांसिन जोङो मैगं थाइगंखौनो जोंनि बर' मानसिफ्रा बायना जायो, जेरै क'क्राझार जायखिजाया, आरो लोगोसे बिजनि, जेरावखि जाया माने बांसिन जायगायावनो जोङो बिसोरनि बांगालफोरनि मैगं थाइगं जायो आरोना। अननानै बे समाव दाजाथ', आरो गोबां मानसियानो बायस'ना जायो आरोना बे समाव। आरो नायबावदो 4 नाम्बाराव, इण्डियायाव गासै 1835 मोनबाय आरो 45 जन थैबायनो। आं खोन्थाखादों नोंसोरनो 1830, मैया 1600ल'मोन, 1635 ना 33ल'मोन। दिनै आरो इण्डियायाव बारानिफ्राय बारा जाबाय, 1835 जाबाय। मालाबाबो खमायनायाव फैयाखै दे, बारानिफ्राय बारासो जादों। बेखायनो जों बारानिफ्राय बारा न'निफ्रायसो ओंखारनो नांसिना। 5 नाम्बाराव नाय, बर' हारिया न'निफ्राय सानस्निसो ओंखारियानो मोजां, मानोना बियो बारानिफ्राय बारा जादों। बेखायनो न'निफ्राय ओंखारियानो मोजां आरोना। 5 नाम्बाराव बिदि होनदो। 6 नाम्बाराव नाय, हाग्रानि मैगं जानो नाजानो। नोंथांमोना माने बे बायनाय मैगंफोरखौ जायालासिनो हाग्रानि मैगंखौ जानाया मोजां। आं दाख्लै भिडिअ खालामदोंमोन, नाथाय गोबां मानसियानो आंखौ माबा माबि बुंहरदों, नों डक्टर नामा मा नामा होननानै। आङो बुङाखै दे कर'ना भाइरासआ बे मुलिजों हामगोन बा बे मैगंजों हामगोन होननानै, नाथाय बे मैगंखौ जायोबा मोजांसो होनदों, दांदेर दुंदेर जायो। जेरै लाफा सायख', मानिमुनि, ओमफ्राय बायदि बायदि, लोगोसे मा होनो, गोबां हाग्रानि मैगं दं, दिंखिया, खिफि बेन्दों, खानसिसा, बारसिखा बिबार, बेफोरबायदिफोरखौ माने नोंथाङा माने न'आवनो खालाबायनानै जा आरोना, थास' बिसं बायदि बायदिनो। आरो 7 नाम्बाराव नाय, बिटिआरआव फैयोब्ला बांसिन बर' मानसियानो थैनो हागौनो। मानो होनना बुङोबा जोंनि बर' मानसिया दासिमबो गोबां जायगायावनो नों खोनादों दखान जाखुमादोंनो, मा जाखुमादोंनो, ओरैबायदि जादोंनो, माने बायह्रायाव ओंखारदोंनो होननाय खोनादों। बेखायनो मा होनो, जोंनि बर' मानसिफ्रा बांसिन मानियाखै, बेखायनो बिटिआरआव फैयोबा बांसिन जोंनि मानसिनाव जानो हागौ होनना बुंदों आरो। आसा लोगोफोर, दिनैनि निउसआ बेखिनियानोमोन, आं बेखिनिखौनो बुंबाय। लोगोसे नोंथांमोननो खोन्थाखादों अनलाइन मा होनो मा जादों होननानै। अनलाइन क्लास खालामगासिनो दं आङो बे आंनि इउटुब चेनेलाव। नोंथांमोना गोदानबा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बे आंनि मा होनो चेनेलावनो गोदान भिडिअ मोनगोन। लोगोसे आरो दा क्लास 9, 10नि गथ'फोरनि थाखाय आङो मा खालामगासिनो दङ, अनलाइन क्लास होगासिनो दङ। बेखायनो उन्दैफोरनो खोन्थाना हो आंनि चेनेलखौ, आरो नागिरनानै भिडिअखौ देखायना होबानो जाबाय। बाय बाय।